हेलो गाइस गुड मर्निं गोजोन फुंबिलि जोंनि बुहुमावहाय कर'ना भाइरासजों अलरेडि साग्लोबजाना दं बाट बिनि गेजेरावहाय मोनसे आरोबाव गोबां गेदेर जेंना फैदों बेनो जाबाय सुपार साइक्ल'न आम्फान आं बिनि सोमोन्दै सुंद'यै बाथ्रा फोरमायनो सानदों माखासे सुबुंफोरा गोबां निउसाव होदों कि जोंनि आसामथिंबो फैनो हागौ गिथावना मोनसे गोबां गिनायनि सोदोब माखासे बाहायदों स' आं बिनि एसे सोमोन्दै आं बाथ्रा सावरायनो सानदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय सुपार साइक्ल'न आम्फान आम्फाना मा नाम होनाय जादों बे बे बारहुंखाखौ मानि थाखाय आम्फान होनाय जादों आं बिनि सोमोन्दै एसे खोन्थानि सुपार साइक्ल'नखौ आं सिगां बुंग्रोनि साइक्ल'ना मोनसे ओरैबायदि गल गल गिदिंनानै बारहुंखा बारनाय बेखौ साइक्ल'न होनना बुङो आरो सुपार साइक्ल'न मानो होननानै बुंदों 90 किल'मिटार माने स्पिडा पार आवार 90 किल'मिटारनिख्रुइबो बारा जुदि जायोब्ला स्पिडा अब्ला बेखौ सुपार साइक्ल'न होननानै बुंदों आरो बे सुपार साइक्ल'नखौ मानो आम्फान बुंदों 2004 मायथाइयावहाय जेब्ला साइक्ल'नफोरनि नेम लिस्ट होदोंमोन बे समावहाय होमबा थाइलेण्डआ बे मुंखौ प्रप'जेल खालामदोंमोन जे आम्फान दोननांगौ होननानै स' बिनि थाखायनो बे नामाबो जादों आरो लोगोसे जोंनि दा भारतीय मौसुमि डिपार्टमेन्टनिफ्राय बुंनाय मथे नैबे सुपार साइक्ल'न आम्फाना दा जोंनि भारतनि ओरै उरिष्या जानानै वेस्ट बेंगल जानानै थांगोन होननानै बुंदों स' बेखौ माखासे सुबुंफोरखौ एवारनेस होदों सांग्रांथि होदों मिथिबायना बिनि स्पिडा जानो हागौ 200 किल'मिटार पार आवार जानोबो हागौ बाट जानोबो हागौसो दै बेयाव खुनु फिक्स मेजारमेन्ट गैया जे इसेबांखिनि जागोन स' गोबां मानसिफोरा 115 होनना बुंदों 115 to 165 145 to 185 बेबायदि मोनसे आन्दाज लादों आरोना स' दायो माद्राक आरो बिनि गेजेराव पारादीप बेथिंजाय बे माने सुपार साइक्ल'न आम्फाना जाबोगोन फैगोन आरो बिनि गेजेराव वेस्ट बेंगलथिंजाय हाबनो हागौ आरो बिनि गेजेराव बे सुपार साइक्ल'न आम्फानखौ रावबो बुंनो हाया जे बेथिंजाय फैथारगोन होननानै आन्दाज मोनसे थायो आरोना मोनसे बिनि दिग जाय गिदिंनाय दिगखौ नायनानै नायब्ला बबेजों थांदों बिनि दिगखौ नायनाय हिसाबै अब्ला भारतीय मौसुमि डिपार्टमेन्टआ भारतनि मौसुम डिपार्टमेन्टआ माने बोथोर डिपार्टमेन्ट थायो नङा होमबा बेबायदि स' बे बोथोरनि डिपार्टमेन्टआ बे उरिष्या जानानै ओरै वेस्ट बेंगलथिंजाय थांगोन होननानै बेखौ मोनसे बाथ्रा बुंदों बाट इसोरा दा खालामथों जोंनि आसामथिंजाय फैनो नाङा माने बिनि गेजेराव इसोरा दा खालामथों बेबायदि आरो जों अबंलावरिनाव आर'ज गाबज्रियो कि जोंथिंजाय दा फैथों आरो बेफोरबायदि एसे एनैया नांनो हागौदां बाट बे बिराद गिदिर आरो बे गिदिरानो जाबाय कि माने स्पिडा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं होननानै बुंदों आरो बिनि गेजेरावहाय बेयो दा उरिष्याथिंजाय हाबहांबाय बारहुंखा बारनाय नुहांबाय बाट दासिमबो बे सुपार साइक्ल'न माने मा होनोमोनलाय आम्फाना बे लैथोनि गेजेरावनो दं आरोना ओमफ्राय बे लैथोनि गेजेरनिफ्रायनो बेयो उरिष्याथिंजाय फैगोन आरो बाट मा जादों कि बारहुंखा बिनि एसे एनै जेसेबांखिनि स्पिडनि जाय फैनाय बे बारहुंखाया एसे एनै नांहांबाय होनना बुंदों बेनो जाबाय माद्राक आरो बिनि उनाव पारादीप बाट अबे साइडथिंजाय थांमारगोन दिगा बेखौ दासिमबो हमनो हायाखै लोगोफोर स' बेखायनो एसेबां गिनो नाङा नोंथांमोना आरो जुदि फैयोब्लाबो लेट्स सी मा जायो जोंथ' बेखौ होबथानो हायाना जोंनावथ' इसेबां गोहो गैया स' नायनोसै बाट बेखौ आं मिथिनाय मथेब्ला वेस्ट बेंगल जानानै बा वेस्ट बेंगल जानानै बा ओरै उरिष्या फार्स्ट स्टार्टिंखौ उरिष्या होननानै बुंदों उरिष्या माद्राक आरो हाटियाला ओरै फारसेथिंजाय पारादीप बिथिंजाय जागोन होननानै बुंदों थांगोन होनना बुंदों आरो बिनि गेजेराव बिनि स्पिडा गासै 115 to 145 बो होनदों आरो आन्दाज हैसै दै आरो बिनि गेजेराव 145 to 185 to 90 आरो बिनि गेजेराव 200 किल'मिटारबो जानो हागौ पार आवार स' बेफोरबायदि स्पिड जायोब्ला आरो बे सुपार साइक्ल'ना जुदि बेफोरबायदि स्पिड लाना फैब्ला फुरा दंस' खालामजोबखागोन थेर बेथेर खालामजोबगोन न'स' बिफां लाइफां गासिबो स' अबंलावरिनाव आर'ज गाबज्रिनाया गोनांथिथार थेंक इउ सो माच